आइया अखा जाबावनोसैलाय है आं सिजासिगोनसैलाय ना बा मेहेर ओमफ्राय दिनैसो एकदमबारे गुरब्ला नुजानाय बायदि मोनलायबाय माथो बोथोराबो मार फाग्लालै मा दसेनो सोलायखायो दसेनो बार अखा जालाबाय थायो दाथ' जेनेबा बैसागु बोथोर थेवबो एबार हले बोथोरफोरानो एसे थिग नङालै गामिनि एकदम फ्रेश बारहावा ओरैबायदि गोजोननाय मोनोना मा बुंबावनो दे आरो बैसागुआसो थांगलायबाय ओरैजालाय न'आवसो थांनो सानदोंमोन आङो न'आव एसे इन्जय फेमिलिफोरजों बैसागुखौ नाथाय जास्रायासै लोगोफोरजों दिन थांबाय दे आरो मेहेरजोंना थाङाबो बोरै जानब्रा लोगोफ्राबो मार फाग्ला दंलै आंना आं गैयाबानो जाया होननायसो मेहेर गैयाबा जायखिजाया न'आव थांनायाबो गोबाव जामारबाय एबार आं थांमारसै दे दिनैहाय थांनानैसो गारगोन आङो माब्लाबा समाव बेफोरबायदियालाय जायो आरोलै रागा जोंनानैबो गोबाव समानियानो जाबाय न'आव थाङिया नाथाय गोसोबो खांलाय लाङो थांनोसै आङो बयनावबो हाबफैखासिगोन बैसागु जोबबाबो एसे रोसि लोंहैसैब्रा अखाफोर मोननावबो थांनांगौलै फाग्लि आंखौ बावखोसो ना माखोसोबा बावाखै खोमा दे मानो बावबायबायनोब्रा मेहेरखौबो आंखौ जाय खेबसे लोगो मोनोना बावखाथारा दे गोसोनि बबेबा खनायावबाबो थाखाथारो आङो आथिङाबो साना दं र' दाख्लै लोगोफोरजों एकदम बादल' मोसाहैनाया फांसन गाहैनाया जारलालै आंजोंबो मेहेर साला आंबो गोमानानै दंमोन फिलफिलिखौनो मोनासैलै टट'खौ थाबायलांसै खोमा दे ससेल'आलाय मा जाबावनो ओरै अखाफोरमानि गामिथिंजायनो थांनोसै आङो बोथोराबो बारा थिग नङा दानोबा अखा होगोन अखा खोरोमगोन बार फैगोन मा दहायनोबा बार लोगो मोनदों न'आव थांनानै सारप्राइज हैनोसै आङो सारप्राइज बेहेर फैदों ओरैसो गावसोर खुसि जायोना दुखु जायो बे गावसोरनि खोथा जायखिजाया आंथ' थांखागोन ना दिनै आङो आं न'निफ्राय बाहेरायावनो ओंखारनो हालाहाय ओंखारबानो थुनथुलि बियामजा बोरोल' जाखायो माबायदि बियामजोखौनो लाब्रा दिन्थियाबाय थायो उफ हाबाब माथा खर'सो साजोबो आंना मेलेमफ्रासो खामानि होलायलाङा माबा सानो माबा जाखायो ओरैनो बिसोरबो सोंग्राफ्राबो सोंग्रा एसेल' खौरां मोननांगौ ओरै एकदम बिरथिंनाय बारजों निउसआ माबाजोबखायो गोसारजोबखायो बिरबायनाय बारजों उरा बाथरि ना मा होनो बेखौ सोरांबानो मोखां नायनाय आं बाथारबायसो रागाफ्रासो मा मोनो आं बे थुनथुलिखौ नुबानो हाबाब ना थायो मा खालामबावनो आबायाबो लाबोबाय फारसेथिं मानसिफोरनि मा खोथा खोनासंनो आं बैसागु बोथोराव आंहा अखाफोरखौसो लाबोनो गोनांथारमोन गैया ना थायो बिदि होननानैबो नोङो खर' आखायाव आखाइ हमबाय थानानै जाया मा जेबो खालामनो हाला नामा नोंबो खर' माथाफ्राव मानो दिमागफोरावनो जेबो फैथारासै आंनिया आंनि लोगोफ्राबो बे थुनथुलि बिहामजोंसो माबा लोगो जालांबावबाय माबा थुनथुलि बिहामजोनि सा सोलोंलांबावबाय फाफिफ्रा एकदम थङालिफोरा बुंखाबाय आङो दावदै जाहोगोन दा मोनायाव फांसनाव बुंखाथारदोंमोन 12 फाजा दावदै घुगुनि जाहोगोन आं गैया एकदम थङालियानो लाजाखाया बिसोरबो जेराव मोनजादों मोनलोंदों होनबाथाय बारसोमलाखायो फाग्लिफ्रा नै आयै गोदान बोसोराव हामा नङाना बेफोरबायदि रागा जोंलायबाय थानो बेखायनो आङो दायो नोंखौ बेखौल' बुंनो फैदों जेबो रागा जोंलायनाङा नांलायनांला दिनैनि दिनाव आरोना गोदान बोसोराव गोसोफ्राव जि गाज्रि साननाय दं बा माबा इदि सोलायलायि दङ बेखौ दोनथ'दो गारथ'दो दे आयै नों आंखौ सिखायनो फैदों नों आंखौ फोरोंगोन नों आंखौ गियान होगोन मोजां गियान होनो लाजि गैयानो उल्था बुंग्रायानोसै आंखौ एकदम फासनो फैदोंहाय बेवहाय खोनासं नायदो नै मायबा मोजां बुंबाबो बेना माबा गेद्दा गेदेर थांखायोहाय रावफोरानो बेखायनो आंजोंबो जोंजायो बोरैबा लाखिनो हाहां खुगाफोरखौबो आंबो इसोरा मानोथो खुगा हरदों रायलायनो मायबा सोंबा मायबा बुंबा जाबाब होनो थाखायथ' खुगा हरदोंना नों देन बुरिया मिलायनो सानबाबो बेबायदिखायनो आंजोंबो रागा सोंजामारो माहाय मा नोङो गावखौनो देरहानाय बायदि सानना लादों नामा आंनि लोगोफोरखौबो नोङो मानो सा लोंहोनाय बायो न'आव फैनाय आलासिखौ बिहामजो साजासिदों सा लोंहोदों आलासिखौ जिरायनो होदों मोजां माथो होदों बेलाय मा गोरोन्थि जाखो दिनै बेफोरबायदि जाखानांगौ नोंना माबा आंखौसो बया मोनलायबाय नोङो मानो मोना जानो आंलाय आं नोंखौ सैखायानोबा बिनि सायाव आं नोंखौ बुंखादों आंनि लोगो आंनि बाहागि जियानो जा नोङो जेबो नुजादेरनोबो नाङा रायलायदेरनोबो नाङा नोंनि जेबो मावनाय दांनायबो नाङा आंनो जाहोनाय लोंहोनायबो नाङा
हाबायो माबायदि गोसोनि नोंलाय हो इसेबां बेफोरबायदि गाज्रि साननाय गोसोआव लाखिबाय थायोना आयु हालासोहां र' लक्ष्मणा फैथोंलाय आंलाय मा गोरोन्थि खालामनो सोंगोन आं बिनावनो उफ लक्ष्मणा माला फैगोननो एरना होनो थाखाय नोङो जमबाय दं नङासै आंखौ मारै मा खाथायनो हागोन एरना होनो हागोन गाव जेरैबायदि साननाय थायो साननाय लाखियो जेरैबायदि गावनि गोसोआ बेफोरबायदिनो गुबुनखौबो सानलाय लाङोनो दा नोङो गाज्रि साननाय लाबायबा गुबुनखौबो बयाखौनो सानफ्लांगोन ना नों रावजोंबो माथो जानो बायोबा बिहामजोखौ होमबा नोंखौबो गाज्रि मोनलाय लांगोन माथो बखिलायसो लांगोन बाथ्रासो रायज्लायगोन माथो सावरायगोन गुबुन गुबुननो औ सावरायथों आंथ' बुंखादोंना आंनि गोसो बायदि बिहामजो लाबोखायाखै होननानै नोंसो फैदों हिनजाव मिथिबाय नोंसालायसो लाबोदों मिथिबाय नोंसालायसो आंखौबो बांद्राय खोथा दाबुं दे आं मोजां जानो सानबावदोंसो नोंनि खोथा खोनाबाबो नाथाय नों उफ बुंनोनो नांला दे आरो लक्ष्मणाबो दाबो फैला बा मानो नांगौ एसेबांलाय लक्ष्मणखौलाय हो आंनि आबा सनाखौ नोंथ' फासिना लाखाबाय आरो बा देलायनायफोरा लाजाखाया माथो दिनैहा ए आंहालाय बैसागु बोथोरावसो देलायदों दा आयै बोसोराव खेबसेल' रंजानायखौ एसे देलायस्रो मास्रो हगार हराबा बोरै जानो दे बयबो देलायखायो माथो आंलाय मा देलायदोंखाय क्रिम पाउडारल'सो फुनदों आरो थाव गोथांसो फुनबावो आं मिथिबाय फुनगोन नों थाव गोथां दामि दामि क्रिम बायनो होनाया आंनि आबा सनाखौ ओलै आं बायनो होदों आंसो बायदो दा आं होआखैना बायनो नुबाय बेफोरबायदि उल्था उल्टाखायनो सैथाराहां जानला माला दाबुंहाय आयै नोंबो मिथिया हसिया मिथिबाय आंखौ आयु एसे एसेखौनो बिदि बुंब्ला बोरै सोलिनो दे आंनि देलायनायखौथ' बुंखाथारनाङा आं बारा देलायाखै नै आंहा दख'ना बिदन आरो आरामसे आर'नाइ फास्राल' लादो मिथिबाय बेखौलाय बैसागु बोथोराव बयबो देलायखानांगौ बेयो जाबाय गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय मिथिबायना अब्लाबो नोंना बांद्रायना जेबो बांद्राय नङा आंना सिम्पोलैनो मोजां गोदोनिफ्रायनो सिम्पोलखा आंहा उफ बुंनायफ्राथ' गावहाबोसो बुहुतनि बायदि मोदाय बायदि देलायखादोंमोनहाय देग' खाजल दाग्लानो आरो खूब सिख्ला गोरलै बायदि लिपस्टिक गोजा गुलाफि माबा माबिसो फुनबावलायथारदोंमोन फाउन्डेसन माबा माबि गावहासो जायाफ्रा मा मेकआप दाफबनायफ्रा गावहासो लाजायामोन मावजि बुन्दि बायदि देलायना खांखादों आरो थुनथुलिखौसो बुंनो फैदों हय थाव गोथां फुनग्राखौ खोब देलायसोनानै आंनि आबाखौ फासायबाय थानो नाजादों देलाय लाब गैया आंनि आबाया गोसोजोंसो माबा गलिखायो मिथिबाय महर मोखांजों नङा थेवबो नोंनियाव एसे गलिबाय फासिबाय आरो बियो बेजों जेसेनो रायलायगोन आंहा टाइमासो बरबाद जागोनहाय र' रायलायबाय थाया आं बेजों थाथोयो बे फाग्लिया उरायनाया आंखौ गालांबावोहाय आं बुंबायनिथ' गैया दा बहा थांगोन मा आरो इसेल' लोंना फैदोंहाय बियो मोनगोनसो बे गथ'आ आंजों न'आवबो हारसिं थानो बालायलाङो बैसागु बोथोरफ्राव लोगोफोरजोंनो एसे ओंखारसै आं ओंखारालाय सानदोंमोन गोसोफ्रा थिग नङा नालाय अब्लाबो मा खालामनो दुखु जाबाय थाना हारसिं थाबाय थाबोला फाग्लिसिनसो जालायलांगोनहाय बोरैबा खर' माथाफोरा है मोसानो गोसो गैयाबाबो आङो गोसो सारनानैथ' खुसि जाला थेवब्लाबो आखाइ खबैलाबायनोसै लोगोफोरजों मालाय मोसागोननो आखाइखौनो खबफानोसां मालाय लक्ष्मणासो गावनि हिन्जावजों खम खुसि बियो बेफोरबायदि खुसिया आंसो मोनगौमोन आंहासो लक्ष्मणनाव बांसिन मोन्थाय दङमोन दा नाथाय आंनि साननायानो फेलें बैसागु बोथोरावनो बे आयंआबो थखासो होबाय खोमाहाय आंखौ बिहामजो मोनना बावगारबाय फनखौनो खालामबावाखै आंखौ लामा सामा माबा बिसो सानफ्लांबायनानैनो हान्थिलांनोनो हालाय लांला लामाफोरावबो माथो खालामनो गोसो गिलिरबाबो थांसां एसे रेजें जायो खोमा लोगोफोरजों टट' मोनमारला खोमालै आं बेसे नेबाय थाबावनो दसे नेबावदोंमोन आं थेवबो लामायाबो गोजान नङा एसे गोजान नालाय माथो अखाफोरसोलाय आयौ मेहेर बेसेबांबा गोबाव जाबायमोन नोंखौ नुयिया हाथरखि फाग्ला बायदिसोब्रा आङो एकदम गोबावजों खेबसे नुजाग्राया मा होनोमोनलाय आजांनो जानला मोनलाखाहाय मा गोबावजों गैलाय नंमारगौ नोंखौ नुयिया गोबाव जामारबाय थेवबो बहा गोमानानै दं नोंलाय मानसिखौनो नुनोनो थांलामोन गामियावबो टाउनावबो जेरावबो नै दिनैसो लोगो मोनबाय आरो नोंखौ होनब्रा आङो दसेनो गायब जायो दसेनो फैफिनो बुंखाबायना गोबावजों खेबसे नुजाग्रासो दा आङो मिथिबाय दालाय मोजां जायाखै गोबावजोंबाबोथ' बैसागु बोथोरावनो लोगो मोनलायबायना नोंखौबो नुयिया मार गोबाव मारसिमोन जेबो कन्टेक्टबो लानाय जायासैना नोंथ' आंखौ बावगारखायो ओरैनोबाबो आंसो हरसाब बायोमोन आगोलाव दाथ' आरो बावसिनबावबायसोदां सिनायगोन ना सिनायलासो नंबायमोन आङो
जाम्बा मा सिनाया जाबायबाय दे मानसिखौनो आरो खनसे नुबाथाय नैबे अखाफोरा जानला मोनला बावगारखाया दे नोंखौलाय आरो बोरै बावनो आंनि स्पेशल लोगो नालाय गुना बांसिन ना जोङो लामा सामाफ्रावल' लोगो मोनलायग्रोयोलै ने एकदम जोंना जुदाथारब्रा लोगो मोननायफोरानो कमनसो जालायलांबाय जागोन दे जागोन गावनि खबरथ' गैया आंनि खबरबो नोंबोथ' लायामोन ना दे मोजाङानो जामारदो दिनै बैसागु बोथोरा लोगो मोननाया आयु गोसो गाज्रिफोरावबो माबोरै सोलिनोसो नंबाय गोसोखौनो रायज्लायनो मानसिफोरजों आन्दायनायसो मोनलायलाङो आं गोसोफोरखौनो दानिया एकदम गोबावजों लोगो मोननाय लोगोफोरजोंबो मा रायलायनो मा मानोसो जालायलांबाय जेबो वर्डसानो फैला माने सोदोबफोरानो खुगायावनो मा जालायखोब्रा अखाफोर आंखौ लोगो मोनना माबा दुखुसो जाबाय नामालै नोङो हो एसे गोबावनि उनाव लोगो मोननाय लोगोखौनो थेट जाम्बा मा दुखु जाबाय बायनोसै आंलाय मानो नोंखौ खुसि गैया जानो दे रायज्लायनानै मोजांसो मोनदों दे अब्लालाय नोंसिनाव एसे माइब्रानि रोसि लोंहोहैला बैसागु जोबब्लाबो जायोलै आंना बैसागुखाय जेरावबो जेब्लायबो आरोना जोबनानै थांनो नंगौ नामा थाङोबालाय दङ आदाबो दंफैयो मा गुमैया फैफिनबाय औहाय एफा गोबाव जाबाय दिनैसो गावहा आरो खबर लाबाय नालाय खुन गोबाव जाबाय फैनाया फाफिया फैफिनलायबाय ओमफ्राय माबोरै सोलिनानै दं बे दायो बोरै सोलिनो बेफोरबायदिनोसै जानला मोनलानो लामायावनो रायलायबाय थानोसै जोंहा थोदो रायज्लायनो जोंहानाव एसे हाबलांदो दिनैसो लोगो मोननाय साहाफोर लोंलां नङाबा माइब्रा रोसिखौनो लोंलांदो होद बे फाग्लाया दंबा आं थांनो बायलायलाङोलै माथो जानायखाय बेलाय मा खालामगोन नोंखौ हरगोन ना जागोन ना मन'गोन अब्ला बायलां थोदोरा माथो गावनि लोगोनावनो थांनो बाबाय दिनै नों हाबहैनो थोदो मोजां मोनगोन आङो ओमफ्राय आंथ' न'आवसो थांनो नागिरदोंमोन ना दा आंहा लेट जागोनलै आं मालाबा हाबनोसै नामा दिनै थाथ'नोसैदां नाङा थो दानो थो आं मिथिया बैसागु बोथोरनि एसे रंजानांगौ ना जोंहा जमा ओंखारनि थो बाराबा नै बैसागुनि फांसनाव थांनो ओंखारदो आङो नोंबो नायलांदो दसे आच्छा नंगौ नामा नों मोसागोन ना मोसाया आयौ मोसायाहाय आङो आखाइ खबग्रासो नों मोसायोबा नाम लगायना होनसां मोसादो मोनसे आइडिया फैदों आंनियाव बे थुनथुलिया राजस्थाननिफ्राय क्लियार जाबोला आंनि गासिबो प्रब्लेमानो सल्भ जागोनहाय नाथाय माबोरै आं जेसेनो ओरैनो थाबाय थागोन बे बारनायनिफ्राय बारगोन उल्था जवाबखौ नुदो दानिफ्रायनो रानि आबायाथ' खामानि गैखाला नाथाय आंखौबो बुरखायनो हागोन सानदों बियो आं बुरखायजायाना आंनो बेखौ राजस्थाननिफ्राय एकदम हाथायनांसिगोन बेनि थाखाय जेखि खालामनाङा आङो नाथाय माबोरै बेबो बिराद सैथानि दिमाग ना आंबो माबा मोनसे खालामथारनांगोन आइडिया मोनबाय आं नोंखौ आं ओरैबायदि सैया थुनथुलि दिनै आं नोंनो एन्जर मुलिखौनो होगोन आरो माबोरै खालामनो आंथ' बिनि संनायखौनो जाया आंनिखौबोथ' बे जानाय नङा नाथाय अब्लाबो बेबस्था लानांगोन बेखौ राजस्थाननिफ्राय क्लियार खालामबा अखाफोरखौ बिहामजो खालामबा थुनथुलिया आउट जाथारनांगोनथ' आबान लाइफनिफ्राय एसेबां गोरलैथ' थांनाय नङा जायखि आं बिनि थाखाय जेखि खालामनाङा एन्जर मुलि नोंखौ जेहेर होगोन आं जेहेर जाय बिसनिफ्राय नों माब्लाबाबो बारग'नो हानाय नङा थुनथुलि आबानि लाइफनिफ्रायबो आउट बे माबानिफ्रायनो जिउनिफ्रायनो आउट बुहुमनिफ्रायनो आउट जमब्रा लांफैथोंसै नोंखौ नै जोंथ' एकदम सिदा सिदि खोथा रायज्लायाना आं गुरै रायज्लायबा बे आंखौ माबा सन्देह खालामखागोन आरो आं गोरा रायज्लायबाबो जानाय नङा आंनि प्लेनिंआ अब्ला आं मा खालामनाया गाहाम जागोन दे गोदोबो जि नाजाबाय नाथाय फेलेंल' जाबाय एबाराव आंनो मायबा मोनसे खालामसिगोन जहगा नायनोसै नाथाय आं खालाममारनांगोन दे नोंनि थैनाया आंनि आखायावनो थुनथुलि आंनि आखायाव नोंनि थैनाया दंथारो बेदर लायनि आं हाथायनिफ्राय आरो मिठाइबो लायनि एसे सिगां थुनथुलि बिहामजा मा होनलामोनलाय गोदान बोसोराव नांज्लायनो हामा रागा जोंलायनो हामा बायदि बायदि गोसो सिङाव गाज्रि साननाय रागा जोंलायनायफोरखौ स्राब दोनथ' दे अब्लालाय बिहामजो